Ada, नोंनि बेफोरबायदि अननायखौ आं माबोरै नागारनानै थांनो आदा? नों बेफोरखौ मा खालायखो माने? आंनि अननाया अराय समजों थाबाय थागोन। आयै फिसाफोर, बेसेबा गोबावनिफ्राय दिनैसो ज' नुबाय आङो। हेल' गाइसमोन, नमस्ते। आंनि बे ब्रह्म इउटुब चेनेलाव फिन खेबसेबाव नोंथांमोनखौ बरायहरफिननाय जाबाय। नोंथांमोनहा बयबो लैहोर फैनानै आंनि बे चेनेलखौ बयबो सापर्ट खालामफैयो, अननानै बयबो हाबनानै नायफैयो। आं बेखौनो नोंथांमोनखौ गुरैयै खावलायहरनाय जाबाय। बयनिसिमबो खुलुमबाय। %50 share amag lakibo. So'rman belay. जोंनि टेन्डारा केन्सेल जाबाय। और एक बकरी आ गया मरने के लिए। Ada, नोंनि बेफोरबायदि अननायखौ आं माबोरै नागारनानै थांनो आदा? नों बेफोरखौ मा खालायखो माने? आंनि अननाया अराय समजों थाबाय थागोन। आयै फिसाफोर, बेसेबा गोबावनिफ्राय दिनैसो ज' नुबाय आङो। ओंखारलां! आं नोंनि फंबायजों हाबा जानो राजि। आंनि गोरोन्थि जाबायब्ला बिदा होननानै निमाहा होदो। आदा, आं मिथिगौ नों आंनि खाथियावनो दङ। बे इटानगर ओनसोलाव बे रुबुलजों फेर फाथिनानै रावनिबो खिबुआव दम गैयाब्रा। जाय आखाइजों नों दिनै आंखौ सोबाबाय, बे आखाइजोंनो नोंनि गासै प्रपार्टिखौ आंनो लिरनानै होनांगोन सना। आरो बेफोरबायदिब्लासो गामियाव थाना खोथाहैनांगोन, नङाब्ला? बुं!